खुलुमबाय बड' जबनो चेनेल नायग्रा नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। आसा खालामो नैबे मोनसे गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै। नोंथांमोनाथ' बयबो बे इ-श्राम कार्डखौ बानायना लाबाय जानांगौ। दा बे इ-श्राम कार्डनिनो जोंहा आपडेट ओंखारना फैदों, जोबोद मोजां खौरां ओंखारना फैदों। नोंथांमोना मास मोनसेयाव 500 रां मोनबाय थानो हासिगोन। दा मास मोनसेयाव 500 रां होनोबा नोंथांमोना माने फैसाखौ मास मोननैजोंसो मोनगोन। मास मोननैयाव नोंथांमोना 1000 रां जाहैयो मास मोनसेयाव जुदि 500 मोनोबा। दा बे भिडिअखौ आं बिनिखायनो लाबोनाय जादों। जोङो बे 1000 रांखौ माला मोनगोन, मालानिफ्राय मोनगोन, जोंना आसामनिया माला मोनगोन, माने जोंहा बेलेग स्टेटनिया मोनगासिनो दङ। नोंथांमोनाबो सोरबाफोर मोनबायबो जानो हागौ। आं बेखौ नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरगोन माबोरै नोंथांमोना फैसाखौ मोनगोन आरो फैसा हाबगोन ना हाबाखै माबोरै चेक खालामनांगौ। आं बेखौबो नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। दा बेनिखायनो नोंथांमोना बयबो भिडिअखौ जोबजासिम नायलाय। नोंथांमोना सोरबाफोर बे बड' जबनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो गभर्नमेन्टनि स्किमनि आपडेट आरो साख्रिनि आपडेटखौ चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो। आं नोंथांमोननो सिगाङावनो माने माबोरै एप्लाइ खालामनांगौ आरो बेनिफिट्सनि बागैबो भिडिअ बानायखांखाबाय। आं बेखौ खोन्थाथ'लिया। जायखिजाया नोंथांमोननो आं दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थानो सानदों। माथ्र नोंथांमोना फैसाखौ माबोरै मोनगोन आरो बेजों लोगोसे बे 1000 राङा मास मोननैजों माला हाबगोन आं बेखौबो नोंथांमोननो खोन्थाहरनो सानदों आरो फैसाखौ माबोरै चेक खालामनो हायो बेखौ आं बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों। दा गिबियावनो जादों जोंहा मास मोनसेयाव 500 राङा माबोरै हाबगोन। दा नोंथांमोनाथ' गासिबो एप्लाइ खालामजोब्बायना। दा बेहायनो जोंहा बेहाय माखासे भेरिफिकेसन लानाय जागोन एबा माखासे प्रसेस जागोन। बिथांमोना नोंनि बे न'आवबो फैयाबो जानो हागौ। जायखिजाया बिथांमोनहा अफिसियेलि भेरिफिकेसन खालामग्रोगोन। नोंनि माने अनलाइन खालामनाय समाव नोङो मा डिटेल्स होदों, बे डिटेल्सआ जुदि मेट्च जायोबा नोंनि आधारजों, अब्ला बिथांमोना फैसाखौ नोंनि बे बेंक एकाउन्टाव सोहरगोन। दा नोंथांमोना एसे नेनो नांसिगोन। बेलेग स्टेटनिया मोनगासिनो दङ मास मोनसेयाव 500 हिसाबै। नोंथांमोना बे मास मोनसेयाव फैसाखौ सोआ, जायखिजाया मास मोननैजों सोयो। 1000 रांखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव डाइरेक्ट सोनानै हरो। दा बेनिखायनो फैसाखौ मोननो थाखाय ओरै जानांगोन, नोंनि बे आधारजों बे बेंक एकाउन्टआबो लिंक थानाय जानांगोन आरो बे बेंक एकाउन्टजोंनो नोंनि मबाइल नाम्बार आरो आधाराबो लिंक थानाय जानांगोन। अब्लासो नोंथांमोना फैसाखौ मोननो हागोन। मोनाथ' आं बिदि बुङाखै, जायखिजाया प्रब्लेम जानाय नङा बेखौ आं बुंदों आरो। दा बेनिखायनो नोंथांमोनाबो जुदि नोंनि बे आधारा बेंक एकाउन्टजों लिंक गैयाबा थाबैनो बानायना लाबानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना इयुनाव फैसा हाबनाय समाव जेबो प्रब्लेम जाया। दा फैसाखौ माबोरै चेक खालामनो आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानोसै। फैसाया जोंहा मास मोननैयावसो हाबो। आं बेखौ आरोबाव खेनसे खोन्थाहरबाय। 1000 रां नोंथांमोना मास मोननैजों मोनबाय थानो हागोन। मास मोनसेयाव माने 500 राङा हाबो। फैसाया हाबगोन ना हाबा बेखौ चेक खालामनो थाखाय नोंथांमोना PFMS होननानै फैनांगोन दे। बे PFMS आव फैनानै नोंथांमोना इ-श्रामनि फैसा हाबगोन ना हाबाखै बेखौ नोंथांमोना चेक खालामफैनो हायो। दा बे फैसा हाबदों होननायावनो माखासे बिराद माबा जागोन दानो, बिराद कनफिउजन जालायगोन। गोबाङानो माने फेक निउस माबा माबि होननानै कमेन्ट होलायगोन। दा नोंथांमोना बिदि कमेन्ट खालामनायनि सिगांनो गिबियावनो मा खालाम, इउटुबाव नोंथांमोना थांनानै आरामसे फैसा हाबगोन ना हाबाखै बे जेनेबा इ-श्राम पेमेन्ट स्टेटास, पेमेन्ट आपडेट होननानै नोंथांमोना इउटुबाव सार्च खालामनानै नाय। अब्ला नोंथांमोना मिथिनो मोनगोन माखासे मालाय फैसाखौ मोनगासिनो दङ। नोंथांमोना बे थांनाय जानुवारि मासाव एबा बे जानुवारि मासावनो बिथांमोना फैसाखौ मोनगासिनो दङ बे इ-श्राम कार्डनि गेजेरजों। नंखाय सानोबा नोंथांमोना माने इउटुबाव भिडिअ माखासे नायनो हागोन। आं बेखौनो नोंथांमोनसिम खावलायो, जेबो जाहाथे गाज्रि कमेन्ट होलासिनो गिबियावनो निउसआ माने फेक नंगौना नङा, आसलि नंगौना नङा बेखौ नायनो थाखाय इउटुबाव सार्च खालामना नायगोर इ-श्राम कार्ड पेमेन्ट स्टेटास होननानै नोंथांमोना चेक खालामना नाय। अब्ला नोंथांमोना मिथिनो मोनगोन। दा बेनिफ्राय बे इ-श्राम कार्डनि नोंथांमोननि फैसा हाबगोन ना हाबाखै बेखौ चेक खालामनो थाखाय बे PFMS आव फैखांनायनि उनाव नैबे नोंथांमोना फैनांगोन दे। स्कलारशिपनि फैसा नङा नालाय बेथ' नो योर पेमेन्ट्स बे मोनसे अपसनाव थांनांगोन दे। नोंथांमोना बे बयबो थुनानै होबानो जाबाय। दा बेहाय फैनाय लोगो लोगो नोंथांमोननि अपसन फैयो दे। नोंनि बे बेंकनि नेमा मा बेखौ नोंथांमोना बे लिरना होबानो जाबाय। SBI बे SBI लिरदो, फुल फर्मआव स्टेट बेंक अफ इन्डिया। बिनिफ्राय इ-श्राम कार्डआव होनायखौसो आं बेखौ होनो थिनदों। ओमफ्राय एकाउन्ट नाम्बारा मा, नोंनि बे इ-श्राम कार्डआव होनाय एकाउन्ट नाम्बारा मा बेखौ होदो। ओमफ्राय आरोबाव बे खेनसेबाव एकाउन्ट नाम्बार होबावनांगौ। नैबे केपचा क'डखौ बेहाय थुदो। बिनिफ्राय नैबे मा खालामदो, गाहायाव फैयोबा सिन OTP अन रेजिस्टार मबाइल नाम्बार, नोंनि बे बेंक एकाउन्टजों लिंक थानायाव मबाइल नाम्बाराव OTP थांगोन। बे OTPखौ नोंथांमोना साबमिट खालामबानो नोंनि बे डिटेल्सआ फैगोन। जुदि फैयाबा अब्ला माने नोंनि बे फैसाखौ दानो मोनथ'वा, माने बे नोंनि बेंक एकाउन्टआ बे PFMS आव थांथ'वाखै, पेमेन्टआ PFMS आव फैथ'वाखै।
दा बिनिखायनो गावबागाव नोंथांमोना बयबो चेक खालामना ला जुदि दाख्लैफोरसो जेनेबा बारा गोबाव जायाखैबा नोंथांमोनाथ' एसे नेखानांगोनखा जायफोर नोंथांमोना बे इश्राम कार्डखौ सिगाङावनो बानायना लादों नोंथांमोननिया बे अफिसियेल माने नोंनि नामफोरा गुदियाव थांबाय जानांगौ नोंथांमोना चेक खालामनो हागोन दा बिनिखायनो आसा खालामो नोंथांमोनाबो बे फैसाखौ लाब खालामनो हायो फैसाखौथ' बिथांमोना दायो जोंहा लकडाउन एसे माबा रेस्ट्रिकसन सोलिगासिनो दं नालाय बिनि थाखायनो बिथांमोना फैसाखौ सोना होदों जानांगौ नोंथांमोना बयबो चेक खालामनो हागोन जायखिजाया नोंथांमोना मास मोननैजों 1000 रांखौ मोननो हागोन नंखाय साननोबा नोंथांमोनखौथ' आं गुरै खावलायखाबाय अननानै इउटुबाव थांनानै मोजाङै चेक खालामहैनो हागोन आरो बे इश्राम कार्डनि गेजेरजोंनो जेनेबा इश्राम कार्डनि माबाफोर प्रब्लेम जादोंबा नोंथांमोना भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामहरबानो जाबाय आं सुद्रायहरनो नाजागोन नोंथांमोना WhatsApp ग्रुपआवबो जइन जानो हागोन माबाफोर सोंनांगौ दङबा WhatsApp ग्रुपआव सोंहरबानो जाबाय दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ लोगोफोरनो बयनोबो शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों